एबसुआथ' ओरैनो नन पलिटिकेल मोनसे अर्गेनाइजेसन बिसोरो स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन बिथांमोना गावसोरखौनो मालाबा बुंना लायो जे गावसोर माने पलिटिक्सआव इनभल्भ गैया होननानै बुंना लायो खिन्थु दिनै जोङो चिरां क'क्राझार बाक्सा परबतजरा गसाइगावनिफ्राय जोंनाव खबर फैबाय थादों एबसुआ माने बिहाइन्ड द स्क्रिन थानानै इउ पि पि एल जानानै खामानि मावगासिनो दङ बिथांमोना मोनसे टाइमाव BPF जों रायलायनो होननानै बुंदोंमोन खिन्थु प्रमटफोरखौ टेबोलाव फज'नो हायाखिसैना जोंनिफ्रायथ' वेलकाम खालामदोंमोन हाग्रामा सारा लाइजामबो हैदोंमोन एबसुनि अफिसाव थांनानै बड' अफ हाउसाव थांनानै खिन्थु बिथांमोना माने प्रमद बर' बिथांखौ हाग्रामा सारजों गंसे टेबोलाव जिरायहोनो हानायनि जेबो मोनसे परिबेस बानायनो हायाखिसै आरो डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा बिराद माने रायजोफोरखौ डेभेलपमेन्टनि खोथा बुंनानै माने थगायबाय बयनोबो साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन दाख्लै बय फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि ओंखारबाय खिन्थु सेलारि गैया फाइनान्सनि एप्रुभेल गैयालासिनो बिथांमोना साख्रिनि एडभार्टाइज होनानै माने दिनैहाय माने साख्रि मोनग्राफ्राबो जोबोद मोनसे टेनसनाव गोग्लैनो गोनां जाबाय बिथांमोननि EMनि सासे माने फिसाजो 1 नम्बराव दङ साख्रि मोननायनि लिस्टआव बियो बोरै जानो हायो दा बेबायदि बिथांमोना माने ग्रेट लायार बयनिख्रुइ थगायसुला मोनसे पलिटिकेल पार्टि बेखौ रावबो फोथायला जोंनाव थानाय माखासे माने गोरों माने इडुकेटेड सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ बिथांमोना साख्रि होनांगौमोन खिन्थु माखासे रायजो राजाफोरनिखौ बिथांमोना थगायनानै गावबा गावनि फिसाजोखौसो माने साख्रि होनायाव बेस्थ' जाबाय बिथांमोना माने गोहोगोरा आरो राजनितिनि सासे सेनियर लिडार आसामनि सासे बारग' मन्त्रि रिहन दैमारि मानगोनां बिथांखौ जोङो MCLA बिजाथि महरै बे भैरबकुन्द'आव बिथांखौ दैखांनाय जादों आरो BPFनि मोनसे बारहावा सोलिबाय थाखादों दा बिथाङा बिराद बुरजा मार्जिनाव नैबे भैरबकुन्द समस्तिनिफ्राय इलेक्सन देरहागोना रोखा जाबाय मेनन मुसाहारिया बेयाव देरहानाय नङा बियो सेकेन्ड डिभिजन मारिगोन खिन्थु बिराद बुरजा माने मार्जिनाव जोंना माने देरहागोन खिन्थु मेनना माने बिराद गोजानाव थालांगोन सानसेथ' बिसोरो मिटिङावसो बुङोना प्रेक्टिकेलिथ' सानसेनि खामानि मावखो एग्जाम्पल होना खोन्था सानसेया बोरै फैयो दा बिथांमोना बेखौ माने गावसोरनि सालाय बिजौआवनो सानफ्रोमबो मखस्थ' बुङो सान्तिनि खोथा बुङो खिन्थु प्रेक्टिकेलिथ' सान्तिया माने फैयाखै बोरै सान्ति जादों दिनै भैरबकुन्द ब्लकनि बिसायख'थि फोसावदों मेलाव जोङो क'क्राझारनिफ्राय फैनानै हाग्रामा सारजों लोगोसे बाहागो लाफैदों आरो फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना जोंना सासे बिराद माने गोहोगोरा आरो राजनितिनि सासे सेनियर लिडार आसामनि सासे बारग' मन्त्रि रिहन दैमारि मानगोनां बिथांखौ जोङो MCLA बिजाथि महरै बे भैरबकुन्द'आव बिथांखौ दैखांनाय जादों आरो बिथाङा पलिटिक्सआव सासे एक्सपिरियेन्स गोनां मानसि हिसाबै आरो ओरैनोबो BPFनि मोनसे बारहावा सोलिबाय थाखादों दा बिथाङा बिराद बुरजा मार्जिनाव नैबे भैरबकुन्द समस्तिनिफ्राय इलेक्सन देरहागोना रोखा जाबाय बावहाय डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी गेलेदों BJPनिफ्राय मेनन मुसाहारि बिथांमोना गेलेदों खिन्थु थांनाय 5 बोसोर UPPLनि माने जाय डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा बिराद माने रायजोफोरखौ डेभेलपमेन्टनि खोथा बुंनानै माने थगायबाय परिबर्तननि मुङाव माने बायदिसिना डेभेलपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामगोन बिथांमोना बुंदोंमोन भैरबकुन्द'आव माने इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि बिथाङा बुंदोंमोन माने 99% माने कमप्लिट जाबाय 1500 बिगा हायाव बेखौ गायसननाय जागोन होननानै खिन्थु दिनै फैयै फैयै माने बिथांमोननि सरकार सालायनाया 5 बोसोर कमप्लिट जाबाय खिन्थु इउनिभार्सिटि लुनायनि नामाव अन्थाइ थरसेबो बिथांमोना खोख्लैनो हायासै आम्बागावआव बानायनो गोनां NIT नेशनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि आरो बेजों लोगोसे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव गंफा माने सेन्ट्रेल स्कुल गायसननायनि खोथा आरो एडिशनेल नवोदया सेन्ट्रेल स्कुल बिथांमोननि सुक्तियाव लिरनाय दङमोन माने 6.3 दफायाव LPनिफ्राय लानानै आप टु कलेजसिम गासिखौबो माने प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन खिन्थु दिनै फैनानै माने प्रमाण जाफैबाय बिथांमोना गंसेबो भेन्सार स्कुल कलेजखौहाय माने प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायासै बियो बिथांमोननि सरकारनि मोनसे बिग फेलार आरो बयनोबो साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन दाख्लै बय फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि ओंखारबाय खिन्थु सेलारि गैया फाइनान्सनि एप्रुभेल गैयालासिनो बिथांमोना साख्रिनि एडभार्टाइज होनानै माने दिनैहाय माने साख्रि मोनग्राफ्राबो जोबोद मोनसे टेनसनाव गोग्लैनो गोनां जाबाय आरो गुवाहाटि हाइकर्टआव बिथांमोना PIL होदों आरो दा ओरैबायदि थगायनाय बिथांमोननि EMनि सासे माने फिसाजो 1 नम्बराव दङ साख्रि मोननायनि लिस्टआव बियो बोरै जानो हायो जोंनाव थानाय माखासे माने गोरों
माने इडुकेटेड सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ बिथांमोना साख्रि होनांगौमोन खिन्थु माखासे रायजो राजाफोरनिखौ बिथांमोना थगायनानै गावबा गावनि फिसाजोखौसो माने साख्रि होनायाव बेस्थ' जाबाय बिथांमोना दा बेबायदि बिथांमोना माने ग्रेट लायार बयनिख्रुइ थगायसुला मोनसे पलिटिकेल पार्टि बेखौ रावबो फोथायला मेनन मुसाहारिया बेयाव देरहानाय नङा बियो सेकेन्ड डिभिजन मारिगोन खिन्थु बिराद बुरजा माने मार्जिनाव जोंना माने देरहागोन खिन्थु मेनना माने बिराद गोजानाव थालांगोन जुदिও बे सेकेन्ड डिभिजन मोनगोन भैरबकुन्द समस्थियाव खिन्थु भटखौ बांद्राय बुरजा मोननाय नङा बिथाङा माने देहाया जोबोद गाज्रि आरो खामानि मावनो हायाखै जोंनि भैरबकुन्द ओनसोलनि रायजो राजाफ्रा BPF हान्जाखौ फोथायो थांनाय 20 बोसोर रिहन दैमारि बिथाङा जाबायदि माने भैरबकुन्द ओनसोलनि डेभेलपमेन्ट उदालगुरि टाउननि डेभेलपमेन्टनि खामानि मावबाय बेबायदि आरो गुबुना मावनो हायाखै एबसुआथ' ओरैनो नन पलिटिकेल मोनसे अर्गेनाइजेसन बिसोरो स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन बिथांमोना गावसोरखौनो मालाबा बुंना लायो जे गावसोर माने पलिटिक्सआव इनभल्भ गैया होननानै बुंना लायो खिन्थु दिनै जोङो चिरां क'क्राझार बाक्सा परबतजरा गसाइगावनिफ्राय जोंनाव खबर फैबाय थादों एबसुआ माने बिहाइन्ड द स्क्रिन थानानै इउपिपिएल जानानै खामानि मावगासिनो दङ बिथांमोना मोनसे टाइमाव BPFजों रायलायनो होननानै बुंदोंमोन खिन्थु प्रमटफोरखौ टेबोलाव फज'नो हायाखिसैना जोंनिफ्रायथ' वेलकाम खालामदोंमोन हाग्रामा सारा लाइजामबो हैदोंमोन एबसुनि अफिसाव थांनानै बड'फा हाउसाव थांनानै खिन्थु बिथांमोना माने प्रमद बर' बिथांखौ हाग्रामा सारजों गंसे टेबोलाव जिरायहोनो हानायनि जेबो मोनसे परिबेस बानायनो हायाखिसै आरो उनाव मोनसे कुइसन जादों जे पलिटिकेल इउनिफिकेसन ना जातिनि इउनिफिकेसन जुदि पलिटिकेल इउनिफिकेसन मानाव फैनांगौबा बर'फ्रा खिन्थु BPFखौल' मानो बुंदों जा बर'फ्राथ' BPFआवल' गैयाना कंग्रेसआवबो दङ BJPआवबो गोबां बर' मानसिफोर हाबनानै दङ बिसोरखौबो बुं अल्टारनेटिभ पार्टियावबो बर'फ्रानो दा गासैबो माने पलिटिकेल पार्टिखौ जुदि मोनसे वान आमब्रेलानि आन्दाराव लाबोनो नागिरदोंब्ला मोनसे खौसे माने साथानि सिङावनो जुदि लाबोनो नागिरदोंब्ला बिथांमोना जेसेबां माने गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिफ्राव जोंनि बर' मानसिफ्रा स्प्रेड जानानै दङ लिडिंशिपखौ लानानै दङ बयखौबो बिथांमोना बुंनांगौमोन आरो दा BPFनिफ्रायथ' जेबो बाजानाय गैया इभेन माने BPFआ 22टा माने MCLA सिट डिक्लार होखांनायनि उनावबो 50-50 माने राननानै गेलेनोबो रेडिमोन खिन्थु बिथांमोना बे सिटुएसनखौ दिनैसिम माने मावनो हायाखिसै आरो गावजोंबो एलायन्स खालामा जोङो गावनो BPFआ एबसुलुट मेजरिटि मोनखागोन BTSनि रायजो राजाया हाग्रामा महिलारि सारखौसो फोथायो हाग्रामा महिलारि सार बायदि BTSखौ सालायनो हानाय लिडार दासिमबो जोंनि ओनसोलाव गैथ'वा आरो BPFनि दैदेननायावनो जोङो माने BTSखौ बासायनो हागोन आरो बेनिखायनो जोङो BPFआ मोनसे स्ल'गान लाबोदों माने मेक बड'लेण्ड ग्रेट एगेन बायफ्लेलांनाय धंस जालांनाय जोंनि BTSखौ जोङो माने दाफिननांगोन आरो बेनिखायनो बे स्ल'गानखौ जोङो लाबोदों आं लेक्सार होनथां BPFनिफ्राय मालाबाबो बेबायदि गाज्रि सिटुएसन खालामनाय नङा खालामग्रोदों चिरां डिस्ट्रिक्टआव आरो क'क्राझारनि बावखुंग्रियाव इउपिपिएलनि माखासे मानसिफ्रासो खालामदों BPFआ मालाबाबो बेबायदि गाज्रि सिटुएसन बानायनायाव जोङो माने बे मेन्टेलिटियाव गैया BPFनिफ्राय खिन्थु बिथांमोननिफ्रायसो जोङो सिगांग्रो माने बावखुंग्रि आरो चिरां दुवाराव खालामनायखौ जोङो नुदों आरो BPFआ माने सानफ्रोमबो सान्थि भाबै खोब डिसिप्लिन भाबै नैबे फैबाय थानाय इलेक्सनखौ जों बारहोनो नागिरदों एबार इलेक्सनाव जुदि BPFआ सरकार दायोब्लासो जोंनि BTCआ बासिगोन सरकार दानो हायोब्लासो जोंनि माने धंस जालांनाय जि पावार एन्ड फांसन बेयो बासिगोन दा बेनिखायनो जोङो खोब सान्थिपूर्ण भाबै जिहेथु जोङो सरकाराव फैखासिगोन जोङो मालाबाबो बेबायदि भायलेन्सनि खामानिखौ जों मावनाय नङा BPFआ बेखौ मालाबाबो माने एनकारेज खालामा आरोखि बिथां रन्जन दैमारिया दासिमबो जेलाव दङ बेखौ मावनांगौनि दायित्वआथ' इउपिपिएलआनोमोन खारन इउपिपिएलआ एनडिपिजों लोगोसे बै समनि बिग्रायारि बिथांमोनजों एखेलगे सरकार दागासिनो दङ बिथांमोना बेखौ जेलनिफ्राय बहननायनि थाखाय माने सल रेसपन्सिबल मानसिमोन आरो खिन्थु बिथांमोना दिनै बेखौ पजिटिभलि माने मावनाय जोङो नुवाखै जोङो सरकाराव फैनायनि उनाव आयेनगत भाबै बिथांखौ बख'नो थाखाय जाखिनि राहा लामा लानांगौ बेखौ निस्सय जोंनि सरकारा खालामगोन आरो बेखौ दिनै माने BPFआ माने मावनो हागोन होननानै जों मोनसे फोथायनाय दङ आरोखि खालामदोब्रा इउपिपिएलआव जौ लोंग्रा मानसि दंना गैया प्रमान होनांगौ नामा प्रमान नांगौ इउपिपिएलआवथ' मेरला दङना सोरखौ नाम लानानै बुंनांगौ जाखो दा BPFआव माने बेबायदि जुवादारि माबा गेलेग्रा होनाय मानसिफ्रा बिसोरनि मेन्टेलिटिया माने टटेलि नेगेटिभ आरोखि खिन्थु जोंनाव माने ओरैबायदि इन्टेलेक्सुयेल मानसिफोर दङ रिटायार्ड प्रिन्सिपालफोर दं रिटायार्ड एसिएस अफिसारबो दङ गोबां माने इडुकेटेड डक्टरेट डिग्रि लानाय मानसि
मानसिफ्रा दङ दिनै BPF हान्जा दा BPF आवबो माखासे माने इन्टेलेक्चुयेल मानसिफ्रा दिनै इनभल्भ जानानै दङ माखासेया माने फ्रन्ट लाइनाव थानानै खामानि मावो आरो माखासे फ्रन्ट लाइनाव थानानै खामानि मावाखै खिन्थु BPF आव दिनै माने हाइस्ट इन्टेलेक्चुयेल लेभेलनि मानसिफ्रा दिनै BPF पलिटिकेल पार्टियावनो माने बांसिनै इनभल्भ जाना दङ आरोखि एबसुआथ' मोनसे स्टुडेन्ट विं हिसाबै नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन दहायनो बुंदों बिथांमोना निउट्रेल अबजार्भ खालामनाया मोजां आरो गाबोन जुदि UPPL सरकाराव फैयाबा मा खालामगोन इन केस माने सरकाराव फैनो हायाबा UPPL दोलोआ एबसुआ माने मा खालामगोन बिथांमोनाथ' अर्गानाइजेसनखौ सालायनो थाखाय रायजो राजानि खामानि मावनो थाखायथ' गभर्नमेन्टनि हेल्प नांगौ जायोना माखासे बर' जाथि इस्युफोरखौ माने सल्भ खालामनो थाखाय पलिटिकेल माखासे हेल्प नांगौ जायो बै समाव मा खालामगोन बिथांमोना दा बिथांमोना बायास खामानि मावनाया थिग जायाखै आरो निउट्रेल अबजार्भ खालामनाया मोजां आरोखि सिटुएसनखौ नायनानै आं बेखौ खावलायदों बिथांमोनखौ मानो न' सिफायनाय 14 नम्बर चिरांदुवारि लाइमुथि ओनसोलाव 14टा गामियाव दासिमबो माने एक्सटेनसन अफ फरेस्टखौ एक्सटेनसन खालामनायनि नामाव दाख्लैबावै GPS खालामफिनदों बिथांमोना जाय बिथांमोना मानि थाखाय आन्दोलन खालामामोन बर' मानसिफोरनो हानि मोनथाय नांगौ हानि अधिकार नांगौ होननासो आन्दोलन खालामदोंमोन दा न' सिफायखांनायनि उनाव मोनसे जातिनि मानसिया बोरै गसंथानो बोरै सान्थिया बोरै फैनो सान्थियाथ' बिसोरो मिटिङावसो बुङो ना प्रेक्टिकेलिथ' सान्थिनि खामानि मा मावखो एग्जाम्पल होना खोन्था सान्थिया बोरै फैयो दा बिथांमोना बेखौ माने गावसोरनि सालाय बिजौआवनो सानफ्रोमबो मखस्थ' बुङो सान्थिनि खोथा बुङो खिन्थु प्रेक्टिकेलिथ' सान्थिया माने फैयाखै बोरै सान्थि जानो दिनै साख्रि होनो हानायनि केपासिटि गैला बिराद गिदिर गिदिर साप्लाइनि खामानि थिकानि खामानि कनस्ट्राक्सननि खामानि गासिबो UPनि मानसि दिल्लीनि मानसि कचबिहारनि मानसि बाहेरानि मानसिफ्रा लाजोबबाय 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिखौथ' सेस गुवाहाटीनि मानसिया लाफैजोबबाय नगाव मरिगाव तेजपुरनि मानसिया लाफैजोबबाय जाय मानसिफ्रा जोंनि BTSनि बनाफाइड सिटिजेन नङा बेबायदि बाहेरानि मानसिफोरनो बिथांमोना रेगुलार साख्रि होगासिनो दङ बे BTR मोननायनि उनाव परिबर्तननि मुङाव जोङो साख्रि होनो हानाय केपासिटिया धंस जाफैबाय बाहेरानि मानसिफ्रा खामानि लाफैबाय जायनि थाखाय दिनै इक'नमिकलि माने जोंनि BTSनि मानसिफ्रा माने क्रास डाउन जाबाय सान्थिया बबेजों फैखो सान्थिया बोरै फैखो UPPLआ सरकार दाग्रोमोना चिरां दुवारनि मानसिफ्रा न' सिफाय जादों 6टा गामिनि मानसिफ्रा न' सिफायदों न' सिफाय जाखांनायनि उनाव बबे लामाजों सान्थि जाखो दिनैबो NDP बिदा फंबायफ्रा जेलाव दङ सान्थिया बोरै फैखो सिगनेटरि मानसिफ्रा जेलाव दङ सान्थिया बबे सेन्सआव बिथांमोना सान्थि लाबोखो होननानै बुंनो हायाखै सान्थियाथ' गैयाना दिनै बोरै सान्थि जानो जेलाव थानानैलाय दा बिथांमोना बेनिखायनो मोनसे माने बिग फेइलार गभार्नमेन्ट जेबो मोजां खामानि मावनो हायाखै आरो डायलग मारिनानै 5 बोसोरा जोब्बाय सुइजारलेण्डबो जायासै न'खर साख्रिबो जायासै परिबर्तनबो जायाखिसै थेंक इउ